लोगोफोर आब' गिदिरनाव आलासि जाफैलायबाय जोङो आइमोननिफ्राय फैनानै ओमफ्राय मा संदोंथाय आङो नोंथांमोननो दिन्थिगोन नायलांबाय थादै लोगोफोर जोंनो मा संदों बिस्रा आब' गिदिरमोनहा फाथो एवबावनोसैसो एवाबालाय माथो समानो जायाखै माथो हे थाब थांथारनांसिगोनहाय फाथोआ बुरजाबा एसे लांजागौमोनहाय आंहाबो नांलाहाय अखा हानायाव लेवारसो फैफालाबायगोन आयु मा जाखो बिसोरलाय मा जादों आइ है सना थाइजौखौ दा ओंखाम जाखांनानै जाजागौमोन ना बिसिनि जानाया उल्थां फाल्थांखा आं माबासो नंदों बै आलु नामा मेवाइ आसारसो नंदों आङो होबायहाय गथ'फ्रा सोरो ओंखाम जानानै फन खालामदोंमोन आंनाव अभाय थारमाने जोङो फैला होननानै हाथाय खालामबाय खोमा होननानै जोङो थांला होननानै खिथाहरनायाव फन खालामदोंमोन आरो अमा ना कि राजा अमा ना दाउ वाव मालती सब होइसे ना गाव मा संदों नायनोसैहाय लोगोफोर अमा ना कि itu अमा अमानो बियो मोनबाय মই ভালকে চাওয়া নাই না আৰু কি বনাইছা মাছ মই দুটাই বনাবা দিছিলোঁ আঞ্জা आरो फाथो नै माबा मैथा गोखैजोंनो आरो गोखा दे मयू अलप खाम दे अलपमान आधा हबो दे हबो आधा काप हले হৈ যাব মোৰ जाबायलै जाबाय आं एसे ओरैनो गरम मोननायनि सोलोंसै होदोंहाय खैजन मिस्ट्रि होदों अबेथिंजाय वाल होदों फुख्रिखौ फबबाय नामा नै मिस्ट्रिफोर दंफैसोगारो माबा बाउन्डारि वाल बानायनो नागिरदोंनो मिस्ट्रिफ्रा खामानि मावगासिनो नैहाय लोगोफोर खांख्राइ मानै मोनबोदों बाथोन देजानांसिगोन गोखा गैया होमबालाय बै माबा गोखा गैयैयासो दां नङा थेवबो हासारनि मोजांथार दे माबायाबो ब्रा हरबाय आङो भाजा बेनिफ्राय नैबे मा खांख्राइ बाथोन ना मालती इटु खांख्राइ बाथोननि कि इटु खांख्राइ बाथोन अमा बेदर जि धुनिया হৈছে দেই আৰু কি আছিল मैथा ना আৰু নালাগে দালিটো আমি নাখাওঁৱে ओंखाम खुरनो लाबाय लोगोफोर आब' गिदिरनाव ओंखाम जानानै थांनोसै नै जमा जमि ज' ओंखाम जाबाय जोङो मालाय आइटेमा नैबे ना बाथोन जोगोनार थाइजौ थाइबें नै अमा बेदर सफैबावबाय नै मैथाजों ना अमा बेदर भाजा अमा बेदरा रावबो मालती আছে না আৰু নাই অমা বেদৰ খাওয়া তোৰ ৰাখছা না নাই ৰাখা আৰু অলপ ৰাখ ओंखाम जाखांबाय ओमफ्राय आब'आ फाथो खानो थांदों फाथो माबायदि जादों नायनो थांफानोसै नै आब'मोननि न'नि उनथिंजाय दुब्लिखौ नायनो फैदोंहां गोदो जों बेवहायनो माइ गायोमोन लोगोफोर नै दुब्लियाव दै जाबाय खोथिया फोबाय नै फोआखै नोंथां फोसिगोन बिनिफ्राय धुम धाम माइ गायजोबसिगोन बयबो
बरिया ओरै गोदो जों ना गुरोमोनहाय बेहाय माइबो गायोमोन गैला नै गासिबो न'सो लुलाजोब्बाय माबाव थादो थांसै नै बैयो सेक्रेड हार्ट स्कुल जायगा सेलायलायबाय थानोसै नोंसोरो बोरो माथो आंना आयौ गाइखेरा बहा थांखो गाइखेरा लाजोबखाबाय दा गाइखेरफ्रालाय ओइ आं आयंखौ खुलुमनो आया बिमायंखौ खुलुमबोआसैनो आयं हौवाखौलाय खुलुमासै बावबाय मानसिहाय बेलाय हाय ना मा फैसा नांगौ दे जों दा थांसै लोगोफोर तामुलपुर रौता टु तामुलपुर ड्राइभारा बाय बाय बुर होबाय सोरबा नाहरसो गारबाय